tiki tiki basira, ting tiki tiki kerela, ting tiki tiki basira, laudum dum laudum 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 laudum. सल'गोफार नोंथांमोना अरिजिनेल मेथाइखौ गानखौ खोनानो मोनबाय जाय खनगिरि बिथां अरिजिनेल मेथाइ खनगिरि बिथाङा मैया आंखौहाय माने खोन्थाहरदों आरो आंनो आब' आङो मेथाइखौ बेबायदि इसिबांनाखि गाज्रि खनाखै आंनि मेथाइया गोबां मोजांसो खनदोंमोन आङो नाथाय माब्रै बेबायदि आंनि मिउजिकखौ लानानै माने मिउजिकखौ लानानै फेक दिहुनदों आरो ना दिहुनग्राबो दङ माने बेखौ मिथियाखै बे फेक दिहुननाय गानखौनो लानानै जोंना माने मादै अनसुमै ब्रह्मआ माने भिडिअसखौहाय बनायदों जाहैदों आरो ना बेबो अरिजिनेल गाना मा बेखौ मिथियाखैमोन बेनिफ्राय गानखौ बे अरिजिनेल मिउजिकनिफ्रायनो मेथाइखौ खनदों जाहैदों दा खननायखाय मादैयाबो मोनबाय मोननानै दा मादैयाबो माने खननानै दिन्थिबाय आरो ना माने सिंगारफोरा खनबाय हिसाबै हगारबाय हिसाबै माने बेबो खननानै दिन्थिदोंमोन जाहैदों आरो ना आं मोनसे भिडिअ लानानै फैदोंमोन बैहाय मा होनो आं दिं टिकि टिकिनि मोनसे सं ना बे आंनि सं नङा दा आं भिडिअखौ आं दानबायबो आङो नाङा मालायनि सल'खौ आङो खनाबो नाङाबो आं बिदिनि आं फैसाबो जाया मिथिबाय बे दिं टिकि टिकि मिनिङा माबि दे बुं जाय खनदों बे गायकखौ हम आरो बे गायकआ ओमफ्राय आंखौहाय केस होनो नागिरदोंनो मिथिबाय बे मेथाइखौ खननायनि थाखाय बे मेथाइया माबि गावनि मेथाइ नालाय जोंथ' पाब्लिकफ्राथ' खनखागोनानो माथो मा होनांगौना होनाङा बे मेथाइखौ देलाय जोंबोथ' खनखागोन ना बे मेथाइखौ मानो खना नोंसोरनो हगारबाय दे जेनेबा जोंथ' मा पाब्लिक मानसियाथ' खनखागोनानो मानो आङो सानखानायखा बे मेथाइखौ मानो दिहुनदों ताकि नोंसोरो नायनानै बे मेथाइखौ जाय बे मेथाइखौ दिहुनदों बे मेथाइखौ बन्द खालामनांगौ होननानै नोंसोरो बुजिनो रोंगौबा साननो रोंगौबा नोंसोर आंखौ बेबायदि कमेन्टआव मोजां लिरहरनो हागौमोन मिथिबाय नोंसोर सापर्ट होयोमोनब्ला मिथिबाय बैथालिनि मिनिङा मा बाजारिनि मिनिङा मा हो आंबोथ' मिथिया बैथालिया माखौ होनो बाजारिया माखौ होनो मा भाषा बेलाय मा भाषा लागाम गैयि खुगा राव बियो मिथिबाय स' मादैनिबो दाय गैया जाय दिहुनगिरि माने फेक दिहुननाय मेथाइ खननाय बिनिसो दाय आरोना अरिजिनेल दिहुनगिरिनिबो दाय नङा अरिजिनेलाथ' गोबां मोजां 1 year एग' 2 years एग' जालांबाय माने भिडिअसआ गोबां सिगांनिनो गोबां सापर्ट मोनखानाय जायनाखि बिरखां मिल'डि ना जोबोद मोजां बेनिफ्राय माने बे भिडिअस खालामनायनि गेजेराव मैया जोंना बाजैया लाइभआव फैनानै बुंदों आरो ना भिडिअसखौ आङो नुनायखायसो बिदि मेथाइ खोनानायखायसो आङो दिन्थिदों होननानै बुंदों आरो ना माने नङामोनब्ला बिथाङाबो खननाय नङामोन आरो ना दा बिनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो फैदों मानो होनोबा मेथाइआथ' गोबां गाज्रि मेथाइआ गोबां गाज्रि नोंथांमोनानो नुखाबाय मिथिखाबाय नङा होमबा बेबायदि गाज्रिखौ मिथिखानानै मादैयाबो मिथिदों बुंदों रागा जोंदों बेबायदि मेथाइआ मिनिंलेस होननानै बिथाङाबो बुंदों थ' बे मेथाइखौ गाज्रि होननानै मिथिखानानैबो माने खननानै दिन्थिनायनि थाखाय गोबां भाइराल जाबाय बे मेथाइआ सिगाङाव भाइराल जादोंमोनब्लाबो माने सिरियै गोमानानै दङ सिरि जादों आरो ना बे मेथाइआ मानो होनोबा भेलुलाइस मेथाइखौ रावबो नायनो गोसो गैया बेनिफ्राय मा होनो बेबायदि गाज्रि मेथाइखौ जोङो रावबो नागिरनानै खोनासङा नङा होमबा मोजांब्ला लगे लगे गोबां मानसियानो खोनासंखायो आरो भाइराल जाखायो नङा होमबा जेरै ट्रेन्डिं दायो सोलिगासिनो अखा नायब्लानो सनाहाय बिदि दा बुं नङा होमबा बेफोरबायदि मेथाइआ मोजांखायनो भाइराल जायो नङा होमबा जायनाखि एथ'ग्राब गाज्रि मेथाइ बेफोरो मा होनो दिहुनजादोंब्लाबो इसेबां भाइराल जायाखैमोन नाथाय मादैनि थ्रुयैसो गोबां भाइराल जादों आरोना स' बिनि थाखाय आं मोनसेल' बाथ्रा बुंनो फैदों जाय मेथाइआ गनायजाथावा समाजावहाय बेबायदि मेथाइखौ भाइराल खालामनो नाङा जाय भाइराल खालामगोन माने
जोबोद लाजिथाव गावनो बुंजागोन बयजोंबो गनायजानाय नङा दा नायदो मादैखौ बयबो गाज्रि मोनदों मादैखौ बयबो दुखु मोनदों जोंबो रायदों होनदों बुंदों नङा होमबा बेफोरबायदि मेथाइखौ जोंबो खोनाफेराखैमोन मादैनि थ्रुयैसो जों खोनानो मोनदों नङा होमबा स' बिनि थाखायनो आङो बुङो मा होनो गाज्रि नुदोंब्ला बेखौ शेयार दाखालाम आङो बेखौबो बुंनो फैदों जे जाय मानसिया गाज्रि होननानै मिथिखानानैबो बेखौ नायो आरो बेखौ शेयार खालामो बिथांमोननिबो गोरोन्थि बेनिखायनो गाज्रि नुदों गाज्रि एकदम लाथाव जाया बेबायदि भिडिअसफोरखौ शेयार खालामनो नाङा थ' जोङो मिथिनो मोनो मोजां लोगोआ माबायदि भिडिअसखौ शेयार खालामो नोंथांमोनाबो सिनायनानै ला जे नोंथांमोना थ्रु लोगो फेसबुकाव लोगो नांगौब्ला जायबायदि मानसिया गाज्रि गाज्रि पस्ट होनायखौ शेयार खालामो बिथांमोननिफ्राय नोङो फ्रेन्ड रिक्वेस्टनिफ्राय गोजान जा स' बेनिखायनो आं बेखौ बुङो आरोना जेब्लायबो भिडिअसआ माने गोबां सानै हयै भिडिअस कमेडि लाबोनाया मोजां आरोना जोंनि लाइमोन देरबोफुनायफोराबो सोलोङो दानोथ' नै गोबां भाइराल जानानै थांबाय जोबोद दुखुनांथाव नङा होमबा स' भिडिअसखौ आङो बारा गोलाव खालामनो होननानै आं फैयाखै मानो होनोबा आंहा सम गैया बेनिफ्राय भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन माबाफोर गोरोन्थि जादोंबा आइ एम रियेलि सरि मादैखौबो आं गोबां बुंबाय मैया नोंगौ मा होनो खालामजानायखौ जुदि मावोब्ला आङो बुंगोन होननानै आं सिगाङावबो बुंखाबाय बेफोरबायदि रं गाइड होनाय नुयोब्ला आङो बुंगोन नाथाय मादैयाबो दुखु मोनदों मैयायो बेफोरबायदि मेथाइआ गनायजाथाव नङा होननानै मादैयाबो मादैनि खुगानिफ्रायबो खोनानो मोनबाय नंगौ बेफोरबायदि मेथाइआ एसेग्राब गाज्रि असित समाजाव माबाथाव नङा नङा होमबा दायो बैसागुनि मेथाइ गोबां दिहुनगासिनो नाथाय बैसागुनि नामाव बेफोरबायदि गाज्रि मेथाइफोरखौ दिहुननाया मोजां नङा जोंना गोदोनिफ्रायनो बर' हारिया बैसागु फालिबोयो नङा होमबा गोबां मोजां मेथाइफोर दिहुनबोयो खोनासंजाथाव मोजां मिलौदो मेथाइफोरखौ मोजां मोजां दिहुनबोयो गोदोनिफ्रायनो नाथाय बैसागुनि नामाव गोबां गाज्रि गाज्रि मेथाइफोर दिहुननाया मोजां नङा गनायथाव नङा आरोना जोंबो खोनासङो नालाय बेखायनो आरो स' भिडिअसखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामनानै गालांदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला मस्ट वेलकाम खालामो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनानै गालांदो थेंक इउ स' माच आंनि भिडिअसआव थाबैनो लोगो मोनफिनगोन आं थाबैनो फैफिनगोन स' एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों